BPF नङाब्ला जों गोजोना BPF नङाब्ला जों गनाया। खुलुमबाय। बे बुब्लियाव आं बिथां राजादा बिथांखौ आरो खनसे फिन BPF दोलोआव फैफिननायनि थाखाय खावलायनो होननानै बे भिडिअ बा कन्टेन्टखौ बानायनाय जादों। नोंथांमोना बयबो मिथिगौ राजादा बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां बिथाङा BPF दोलो नागारनानै इउपिएल दोलोआव जुगदान जाहैदों। दा बेखौनो आं पुनर आंनि गोसो गोरबोजों बिथां राजादा बिथांखौ आं BPF दोलोआव फिन जयेन जाफैफिननो बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों खनसेबाव खावलायहरदों। मानोना जों मिथिगौ बिथाङा बावखुंग्रि समस्थियाव गैयाब्लाबो 550 जन इयुथफोरखौ बिथाङा सामलायो बा बिथांनि आन्डाराव गैयाब्लाबो 550 जन इयुथ्स लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बिथांनि सिङावनो सामलायजायो। दा बेखायनो बिथांखौ आङो 100% फोथायनाय दङ, 100% आङो फोथायनाय दङ बिथाङा BPF खौ मालाबाबो नागारनानै बिथाङा सान्थि थाहैनो हानाय नङा। बेखायनो बिथाङा फिन माब्लाबा नङा माब्लाबा सानसे बिथाङा इउपिएल दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव जयेन जाफैफिनगोनखौ आं मिजिंथिदों। बेखायनो आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों खनसे फिन इउपिएल दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव जुगदान जाफैनो थाखाय गोसो गोरबोजों आं खावलायहरदों। राजादा नोंथाङा बे आंनि भिडिअखौ नुसनबायोब्ला नोंथाङा गोसो सोलायनानै BPF दोलोआव जुगदान जाफैफिनगोनखौ आं मिजिंथियो। बेबायदिनो सानसे माब्लाबा मानसिफोरा बेबायदि डिसिसन लाफ्लाङो, नाथाय नोंथांनि डिसिसनखौ जों दुखु मोनाखै। नोंथाङा हारसिंनो नोंनि थाखा फैसा बाहायनानैनो नोङो बे बावखुंग्रि समस्थियाव माखासे लाइमोनफोरखौ नोंथाङा नायबोगासिनो दङ आरो थिग बेबायदिनो नोंथाङा आरो नायलांफिनगोन होननानै नोंथांखौ आंनि गोसो गोरबोआ दिनैसिमबो फोथायनायजों बेबायदि खावलायहरबाय थादों। दिनै आं बेखौबो बुंबाय थादों, नोंथाङा BPF आ सरकार गैयै समाव 2020 मायथाइनिफ्रायनो 25 मायथाइसिम नोङो सामलायबोबाय। दिनैसो मानो मेंनो? दिनै साननैसोल'थारसै, दिनै दान मोननै मोनथामसोल'थारसै। बे दान मोननै मोनथाम जेब्ला BTC बिसायख'थिखौ डिक्लेयार खालामगोन, बिनि नटिफिकेसनखौ जारि खालामगोन, अब्लानो जोङो भट थुनोल' नांथारसिगौ। भट थुनाय लोगो लोगो BPF दोलोआ BTC आव सरकाराव बिथांमोना जिरायसिगोन, बिथांमोना BTC सरकारखौ सामलायसिगोन। दा अब्ला जोङो मानो BPF दोलोखौ नागारनानै गुबुन इउपिएल गुबुन BJP दोलोफोराव थांनो? बेखायनो आं फोथायो नोंथाङा BPF दोलोआव फैफिनगोनखौ आं मिजिंथियो। बे आंनि 100% फोथायनाय, 100% फोथायनाय। आरो आं माखासे BPF नि माखासे गेदेमा दैदेनगिरि लिडार्स बिथांमोनखौबो आङो खावलायहरदों, नोंथांमोना राजादाजों जुगाजुग खालामलायनानै बाय फन खालामलायनानै नोंथांमोना राजादाखौ कनभिन्स खालामफिननानै BPF दोलोआव नोंथांमोना फिन जुगदान खालामफिननो थाखाय नोंथांमोना हाबाफारि सामलायनांगौ होननानै आं नोंथां गेदेमामोनखौ आखाइ खबजबै खुलुमहरदों। हानायमानि थाबैनो नोंथांमोना मोनसे प्रग्राम खालामलायनानै राजादानि जिथु टिमा इउपिएल दोलोआव जुगदान जाहैदोंमोन बिथांमोनखौ लाबोफिननो थाखाय नोंथांमोना आर'नाइजों BPF नि फ्लेगजों नोंथांमोना बिथांमोनखौ मान बावनानै BPF दोलोआव नोंथांमोना जायगा होफिनगोनखौ आं मिजिंथिदों। आंबो बाय फननि गेजेरजों BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरखौ आंबो कनभिन्स खालामहरगोन, जाहाथे नोंथांमोना राजादाखौ फिन फिदिंनानै लाबोफिननायनि थाखाय नोंथांमोना हाबाफारि सामलायगोन होननानै आंबो बाय फननि गेजेरजों गेदेमा BPF नि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायहरगोन। दिनैनि समाव जों बुंनो सानो BPF नङाब्ला जों गनाया, BPF नङाब्ला जों गोजोना। BPF नङाब्ला जों गोजोना, BPF नङाब्ला जों गनाया। BTC नि मोन्थाय, BTC खौ रैखाथि होलांनो जोंनो नांगौ BPF। BPF नङाब्ला जों गनाया, BPF नङाब्ला जों गोजोना। BTC नि मोन्थाय, BTC खौ जौगासार खालामनो जोंनो नांगौ BPF। BPF लं लिभ हाग्रामा महिलारि जिन्दाबाद जिन्दाबाद। साफ्रोमबोनि गोसोआव जोङो BPF लं लिभ हाग्रामा महिलारि जिन्दाबाद। प्रमद बर' हाथाव BTC बासाव बे जोंनि मोन्थोरखौ जों लाखिनो नांगोन आरो सोलिफु समनि 2025 मायथाइनि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव जोंनि बेसेन गोसा भटखौ जों BPF दोलोनो होनानै 40टा समस्थियावबो 40 जन BPF नि केन्डिडेटखौ देरहासार खालामनो थाखाय जों खामानि मावनांगोन। दा बेखिनिखौ बुंबाय। हकलो व्यक्ति अन्तरत आमी BPF लं लिभ प्रमद बर' हाथाव BTC बासाव उइ वान BPF एक्सेप्ट BPF। আমি কেতিয়াও
এই বিটিসিখন আমি রক্ষণাবেক্ষণা দিব নোৱাৰিম আমি তাৰ কাৰণ আমি বিপিএফ দলক সদায় আমি সঁহাৰি দি আমি বিপিএফ দলক পুনৰাই বিটিচিৰ চৰকাৰত বহাবৰ কাৰণে বা বিটিচিৰ চৰকাৰ আসনত বহাবৰ কাৰণে আমি যুঁজ দিব লাগিব আমি কঁকালত তেওৱালি বান্ধি কিনি আমি বিটিচি নিৰ্বাচনত আমি বহুমূলীয়া ভোটকণ আমি বিপিএফ দলক প্ৰাৰ্থীগৰাকীক আমি ভোট দি আমি জয়যুক্ত কৰাই আমি বিটিচি অঞ্চলত আমি উন্নতি মুখলৈ আমি আগুৱাই নিব লাগিব মই এইটোকে ক'লোঁ চবকে ধন্যবাদ শুভেচ্ছা আপোনালোকক জ্ঞাপন কৰিলোঁ चन्दन जाय हब मिनिस्टार बारग' मन्त्रि आसामनि दिनै इउपिएल दोलोजों थांदों बिथांमोना गान खनलाबायो माबा बिबारनो बैसोरनि बायदि बिबारा आंनासो साबसिन जागोन दां होनना बुंदोंमोन हब मिनिस्टारफोरा बासनखौथ' मा लाखिनो मेथाइ खनलाबायदों आरो खिन्थु बिथांमोननि सुरा जागोन ना जाया खनोब्ला आंनासो साबसिन जागोन खिन्थु बे हाजिरा मावनाय फोथारनिफ्रायनो आं भिडिअखौ बानायहरदों राजादाखौ गोसोखांनानै आरो बिथांनि फैफिनगोनखौ आं 100% फोथायनाय दङ बिथाङा फैफिनगोन दा बेवहाय दिनै खाम्फाया इउपिएलनि माखासे मिटिंफोराव हाग्रामा महिलारि बिथां खाम्फा आरो चन्दनमोनखौ गावबुरा होननायनि दुखु मोनदोंनो आरो बिथाङा मा होननानै बुंनो नागिरदों दिनै गावबुरा समाजनि माखासे गावबुरा आफादफोरा बिथांखौ दुखु मोनगोन होननानै बुंदों बिटिसिनि गावबुरा समाजनि आफाद गावबुरा बिथांमोना रावबो दुखु मोना हाग्रामा महिलारि बिथाङा खाम्फा आरो चन्दनखौ गावबुरासो होननायनि थाखाय बिथांमोना दुखु मोना मानोना गावबुरा समाजा इउपिएलआ जेब्लानिफ्राय बिटिसिआव सरकार दादों बिथांमोनखौ गावबुरा समाजनि माखासे गावबुरा सोद्रोमा बिथांमोनखौ गोदाव सोराव खालामदों गोदो बिटिसिआव बिपिएफ दोलोआ बिटिसिखौ दैदेननाय समाव गावबुरा समाजनि सोरबा गावबुरा बा सोरबा गावबुरा सोद्रोमाफोरा बेबायदि हालाय हाफाय माखासे जेंना जेंगोनाजों भुगिनाङाखैमोन बिथांमोना आलो गोजोनै सोलिबोनो हादोंमोन इभेन मोनफ्रोमबो मिथिं दावथिङाव बिथांमोना माइरं दैरं थाखायै फैसायै दान हरनो हादोंमोन नाथाय दिनैनि समाव बै गावबुरा समाजनि गावबुरा आफादखौबो नोंथांमोना नोरजिया खालामनानै दोनदों बेखायनो सोरबा खाम्फानि बुंनायखौ रावबो गनायनो नाङा दिनै नोंथांमोनखौ गावबुरा होननायनि थाखाय नोंथाङा दुखु मोनदों जानो हागौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ नोङो हाग्रामा महिलारिया जोंखौ बिदि बुंनाङामोन होनदों मानो बुङाबाय आं नोंथांमोननि भिडिअखौ नायजोबबावाखै नायनोबो साना आङो दा बेवहाय सोरबा खाम्फानि स्पिच लाखिनायजों नोंथांमोना खुनु थांनो नाङा बिसोर बेलबुं बेकार बुथिया जेरावहाय फेरेंगाजों बेदर गेसाव जाग्रा होननानै देख देख बुंजाबाय बे दोलोआवनो हाबफैबाय नंमारगौबो दां जामारोबो दां जोंथ' मिथिया दा बाथ्राया बे आरो दा बेवहाय राकेश चन्दन ब्रह्ममोननि मेथाइ खनलाबायनाय खोनायो ना सोर जायो ना मायो जोंनासो साबसिन दां जौ लोंनानै मेथाइ खनलाबायनायफोरासो नंगौना नङा दा आं बेखिनि समाव बेखिनिखौल' बुंबाय राजादाया गिदिंनानै फैफिनगोन मानोना इउपिएल दोलोआव जेबो फिउचार गैया जेरैहाय नोंथांमोना नुबोदों प्रबिन बर' सोरबा इमानुएल मोसाहारि बिथांमोनाबो बिपिएफ दोलोखौ नागार थांदोंमोन नाथाय दिनै बिपिएफ दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जुगदान जाफैफिनदों आरो बिटिसिखौ रैखाथि होनो थाखाय बिपिएफ दोलोखौ स्ट्रं खालामनो थाखाय बिथांमोनाबो हाबा मावफैफिनदों आरो दिनैनि समाव बिपिएफ वार्कार्स नोंथांमोना गिनो नाङा दिनै हितेश थांदों सोरबा खाम्फा थांदों सोरबा चन्दन थांदों नाथाय इउपिएल दोलोनि सालबारि ब्लक इउपिएलनि भाइस प्रेसिडेन्टफोरा बिथांमोना बिटिसिआव सरकार थासेयावबो बिपिएफना सरकाराव गैयाब्लाबो दिनै बिथांमोना बै सालबारि इउपिएल ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट पदखौ नागारनानै दिनै बिपिएफ दोलोआव जुगदान जाफैदों गोबां जागासिनो बेबायदिनो जों बेखायनो बिपिएफ दोलोनि सापर्टारफोरा खुनु गिनांगौ गैया खुनु जिंगा गैया समाल' फैथोंसै जों बेबायदिनो जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ बिपिएफ दोलोनो होनानै जोङो बिटिसिआव बिपिएफ सरकार दागोना खाथां